खाफाल गोनां होननो सानना लादों मानोना मोनसे समनि रायजो सभानि माने एमपि बिस्वजित दैमारि आरो अखम बिधान सभा समितिनि आयेन आफादनि बिथाङा अध्यक्ष जाना दंमोन स्पिकार जाना दंमोन लोगोसे दानि गोदानै मोननाय रायजो सभानि एमपि एबा बारग' सिएम बिटिसिनि प्रमद बर' बिथांमोननि एगेन्स्टआव आं मोनसे इलेक्शन गेलेनो मोननानै जे गावखौनो आं खाफाल गोनां होननो सानना लादों जे आङो मोनसे जिखिनि माने गोख्रों माबा दं केन्डिडेट दं बेजों मानानै भट गेलेनो मोननानै आंखौनो खाफाल गोनां सानना लादों आं मोनसे दावहा जागोन आरो बे दावहानि गेजेराव जोङो ओंखारलांगोन आरामसे कंग्रेस दोलोआ देरहानो हागोन आरो आं बेखौनो बुंनो सानदों बिथांमोनखौ आङो फेजेननानै जिखिनि गौरबान्वित खालामगोन जोंनि गौरव गगैनि माबाजोंहाय नेतृत्वआव बेखौ आङो आसा खालामबाय कमिटिनि मानगोनां आफादगिरि सुरजित बसुमतारी नेहाथारि जोंनि बे महेन्द्र डेका बिथांनिसिमबो हरनाय जाबाय आरो जोंनि ब्लक कमिटि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे बुथ कमिटिनि जेब्लानाखि खामानि मावथि दं बिथांमोननि नाजानायावनो आङो टिकेटखौ मोननो हानाय जाबाय आरो आंजों सान हर जेब्लानाखि नांथाबनानै दंमोन बिथांमोननिसिम आं गिबि गिबियावनो साबायखर बावहरनाय जाबाय तामुलपुर गोदान बिधान सभा समस्ति बियो आरो आंबो गोदानै टिकेट मोनजेनदों आं बहुद दिननि आसा दंमोन जे आं एमएलए गेलेगोन होननानै बे सिमाङा दिनै जाफुंबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो गेलेनानै तामुलपुर बिधान सभा समस्तिखौ देरहाहोनानै गौरव गगै सारनो जोङो सरकार दानायाव मदद खालामनानै मोनसे आसा थाबाय राजायाथ' जथेस्थ' आंखौ सहाय होदों आं गामि गामि हाबदों रायजो राजाफोरखौ लोगो हमदों आंहा माखासे गथा भटफोर दंखायो बे गथा भटखौ मोनगोन आरो मानसि हिसाबै आङो गुबुन दोलोनिफ्रायबो इउपिपिनिफ्रायनो हक बिजेपिनिफ्रायबो हक पिपिएफनिफ्रायबो आं भटखौ जथेस्थ' मोनगोन मानोना दिनै रायजोफ्रा माने सासे मोजां बिजाथि नागिरगासिनो दङ आरो जायफ्रानोखि दिनै 18 बोसोर एमएलए जाबोबाय आरो बिथांमोननि खामानि मावनाय दामानि मावनायखौ रायजोफ्रा राजाफ्रा गोजोननाय मोननायखाय बेनिखायनो परिबर्तन नागिरदों आरो सरकारखौबो परिबर्तन नागिरदों लोगोसे बिजाथिफोरखौबो परिबर्तन नागिरनायनिफ्राय गोजान बिजाथि नागिरनायखाय बिथांमोना निसय आंनो भट होगोन होननानै आं आसा खालामदों आरो तामुलपुर बिधान सभा समस्तिखौ मोजाङैनो देरहालांनायनि आसा दङ जोङो 80निबो बारा भट मोननानै देरहालांनायनि मोनसे आसा दङ बेखौथ' इतिमধ্যে खालामगासिनो दङ हाबनाय प्राय जोब्बाय थेवब्लाबो जितु प्रसिडियर मथे जोङो मोनसे स्टेयारिं कमिटि दागोन बे स्टेयारिं कमिटिनि गेजेरजों जोङो जोंनि मिटिं बा रायजोफोराव थांनानै मिटिं खालामनानै भट बिनायनि जितु हाबाफारि जोङो बेखौ लागोन आरो रायजो राजाफ्रा दिनै नेगासिनो दङ फैगोन 9 एप्रिला माबा सफैगोन भट होनो थाखाय बिथांमोना गावनि गोसो मथे माबादों आरो बिसेसकै ओरैबायदि कंग्रेसि लिडारफोर दङ कंग्रेसि फेमिलिफोर दङ बे बिथांमोना 18 बोसोर भट होनो मोनाखैमोन बिराद खुसि जादों एबार जे जोङो मोनसे गोसो साननाय बायदि भट होनो हासिगोन बेखौ बिथांमोना माने नेनानै दं आरो